Ini cini 16 tarik Khumulung coordination committee by ringjak cini kaisa bikhub misil norok jotono saimano je cini tipra hawa kaisa tabo belai wa nama singsa tai kaisa burden jono rijaka belai unfortunate जों 1967 जिमिन 1968 जिमिन कक ब्रनो रुमान हर बाइके मा फ्रंनाय मा सरिनाय हिंगा आंदोलन खाय फैलेमनि अ तिप्रासन अ दिमान तिनि जे स्टेट गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट कायसा नोटिफिकेशन जाखा जे सीबीएसई बोर्ड कक ब्रनो बांग्ला हर बाइके क्वेश्चन खायजाकनाय बांग्ला हर बाइ परि जाकनाय अमाके जे नोटिफिकेशन दिमनि अबनो जों निंदा खायै तिनि बेलाचिन अर मुभमेंट कतर चलना नाय दंग अंगिबो दंग तेरो फाइसक पाइखा चिनि Cina honorable Cina local MDC borong menang Ganesh Deborma, tayo Pai Manjak Paikia Cini YTF ni president borong menang Ronald Deborma MDC borong belai Pai hambai, tayo Cina Pai Sok Paikia ex EM Cini borong menang Chandra Jerupini, tayo YTF ni working president, tayo TWF ni Netri Rock betul Pai Sok Paikia, actually jeng belai khakamu dini hai dino, jeng actually Cini je borok ni demand, obakhe jeng tini rezagya, auto jono impose kayai. जे कक ब्रनो बांग्ला हरबे सिना बै जों इम्पोज खाइ दङ अब जों फ्रम द बिगिनिं तामनि बागै जों अ कब्रय मासान हमाले जों साइंटिफिकली जों जे कक ब्रनो काहांखो सिना थांखा हंके अ रुमान हरबायके बेले प्रॉपर जि प्रोनाउंसिएशन जे प्रॉपर जे राइटिंग जों जल अमो जति जों मानो आन बै जों दिन दिबान मा खाइ जों एमने एमन कुनिया जों बांग्ला नासलो वाबतिया किन्तु बांग्ला हरबे सिना थांखा हंके जिनि कक ब्रनो pronunciation clear इंया written जेता जों जेता स्पेलिंग बहने काहांखै चाया आमनि बागैनो जों अ कक ब्रनो रुमान हरबाय जों दाबि खायो इभेन अम हाय जदि इंया गंके तिरपरा जव कतर आंदोलन अंगनाय कतर चिनि टाइप कतर नाखै जों तिरपरा जे स्टप द खाइदिनाय तामनि बागै हिमालय चिनि काइसेन नायमुं जे रुमान हरबाय कक ब्रनो यूनिवर्सिटी लेवल राजनो मा सिरिनाय मा फोरोंनाय अबनो चिनि डिमान्ड आटा काइसे जों तिनि डिमान्ड खायमानि कारण अबनो जे चिनि अर नेर अबाउट 2 years नि अबाब उनि थांका ताव 2019 नि परे जों जे बिनि मिया पाइखा 2019 फियाबा 300 जरा 2021 चिनि जे विलेज कमिटी नि चिनि जे मिया पाइ थांमन यागलबो तिनिबो किन्तु जर तिनिबो 300 जरा अ विलेज कमिटी खाइजेगेनि बगै चिनि विलेज रगो गोबांमा 15 फाइनेंस कमिशन नि जे रां अबो तिनि प्रॉपर लेबाबे तिनि ठीक बाबे स्पेन खाइजेगिया जों लास्ट टाइम भिडियो बा आसखा ए डीएम बा आसखा जों यागुलो नुखा जे चिनि 15 फाइनेंस कमिशन नि रां राव ताबसो जरा प्रॉपर्ली कुनि इम्प्लिमेंट खाइजेगिया अमनि बगैनि जों दाबि खायो जे इमिडिएटली अ विलेज कमिटी इलेक्शन दागि खायै चिनि अति प्रसारनि अ जे एडिसानदनि जे विलेज कमिटी डेभलपमेंट अति प्रसारनि डेभलपमेंट ननि बगै जों तिनिनि अ जे मुभमेंट जों खायो ताकाइसानि कयमुं जों रुमान हरब अबसुदु तिनि तिप्रामथनि दाबिया बाय तिनि खुमलुं कोऑर्डिनेशन बाय रिंजाक जे काइसा सिनि तिप्रा द फानिङै जे डॉक्टर मानिक साहा जे बिनि प्रेस रिलीज जेता सानमानि जे कक बरक बासना बांला स्क्रिप्ट बाय सिनानि हमानि अबनो जों तिप्रा मथानङै हायके जों तिप्रा सांगै जों टोटल आपनो कन्डेम खायो अबनो जों गसिना हाया अबन बगै कक बरक बासना सिना हंकाय रोमान स्क्रिप्ट बाय सिनांथों अबनो बांला भाषा सिकांकाय जों कुनु मतै मानि मैया ताइ सुदु अबसिमिया जे चिनि ताबुकसाक जरा 587 दा एडीसी विलेज तमने एडीसी विलेज ताक वचिने विलेज इलेक्शन या अबनि बगै जों टोटली जों तिप्रा मथानङ आपनो जों कन्डेम खायो तामनि बगै हंकाय जे ताबुको 587 एडीसी विलेज जेता तंग तमने आरो जुदि इलेक्शन खांकाय
sini jara jeng jar ponchayat tongnai haike jeng jara gramo tongnai sini bagai jeng jotone set nai samung tangthene subidang nai village committee election ya haike chini member haike chairman chongjen bagai প্রত্যেকটা এরিয়া চিনি বিডিও হাইকে পঞ্চায়েত সেক্রেটারি বড় কক খানাই দङ সামুং খাইथिने বিভিন্ন চিনি বেকাইदाङै दङ अबन बागै जों नायो जों सलाय जों नायो हाइके जों विलेज कमिटी सामुं खाइनान बागै सुस्त नायो अबन बागै दाति खालायै चिनि विलेज कमिटी इलेक्शन खाइनानै ताइ आबसिमिया जरा चिनि जे ग्रेटर ट्रिपल लैंड नि बागै जों जथेष्ट सामुं खाइ दङ अबन बागै जों ग्रेटर ट्रिपल लैंड जे आन्दोलन बागै जों वानसुकजाक नाहारजाक जों अबन बागै बैसगां मास जों कतर आन्दोलन खालामनानै थान दङ बैसगां मासनि 10 থেকে 12 तारिखनि बिसिङाव खायसे चिनि कतर आन्दोलननाय हाइके जों अनिर्दिष्ट कालनि बागै खायसे जों रोड ब्लक एबा हांगार स्ट्राइक माना अबन बागै चिनि सेन्ट्रल कमिटिर जतनो सालाय दङ चिनि महाराज बिनि नेतृत्व जों जत प्रग्राम खायना हाइके चिनि सामुर आन्दोलन खाइ दङ अबन बागै जत तिप्रासा जे एरियाव दङनाय नंनि थिने थक गजरा जों पुरो गिरिजोंना करै तिप्रा मथा आगिबो हिरो ताबुकबो हिरो जों ताबुक आगि जे चिनि 18टा एमडीसी तंगमने ताबुक आबसिमिया 13 जना एमएलए मामन पर्व जों बुखा बायजोंनाय करै जों ताइबो स्ट्रंग के सामं खायनाय सिनि थिने इम्पॉसिबल कोन करै जब तक सामं जों बाक्सा थानचके खलायगांकाय सिनि सामं सक्सेस जोंनाय जतन आबगै फायदेनाय जतन हामबायरै आनि किसा कक समाने इनि नव मीडिया निचनै जतन हामबायरै आनि कक समाने सकना हामबाय खुलुमबाय Makanay!